আচ্ছা তাকো ঘটনা বাহাই বাহাই মানে ননা বুখা বা তামানি বুখা অব আশি বিশে কিসা সাফাই শুক্রবই কিসা সাইখনা রে खुलुमखा आं आकाश नहातिया आं तेज दनपुर कन्स्टिट्युन्सि 22 मिर्जा राजापुर काठालिया मिर्जा राजापुरनि खरकसा त्रिपुरा माथानि सेंग्रा खिनो हिनजाबो अबनि परे मियापुरो आं बाजार थांगा बाजारनि परे नगो फाइब्रो घटना हंगांगला आनो बाइक बा थागैनाय बीजेपी नि खरकसा नेता लक्ष्मी कुमार नहातिया बो आनो मिया बर'जानि चुआव नङै फायनाय बर' ताम खालायगा सामिया ड्रिंक खालायनाय आकनै फायनाय आनो बुटक खालायनाय आनो आगात खालायगा आनो एटेम्प टू मार्डार खालायनाय चेष्टा खालायगा आमनि परे आनो कोनो मते बरक तंगैसि दा कमलागन तंगै हैनाय बासिरु फायगा गंके बो आनो मियाफोर बुथारि जि फायखामु ताइ गिसा गंगला बरक खागियांगा आनि दुसि खरै आं कोनो किछु सि खालाय जायगा गंगला बो हठात साजि फायने आना हाइसि सफ्र फाय थाब्रा चटकना आना और थाब्रा का आयां खुंजु देंदा खलायगा हंगा याक्तुको बुखा अबनि परे आं मिया लगे हॉस्पिटल फायगा हॉस्पिटल नि अबनि परे आनि रिपोर्ट बतंगो को ये रिपोर्ट इमो गंके मिया फ्रुनि आं हॉस्पिटल फायबने रिपोर्ट अबनो आं जास्टिस नांगो आं जदि हाइकला बुजा गयनाय आं फ्रुफुरु तंखांगला आबो अंगला आनो प्लीज सापर्ट खालाय नरो जतनो हामबाय अच्छा बजाका का बुखाना ना मनाय पथर बाजार अच्छा बुइने ओइसे आनो तम हिने ओइसे आं तय को सामलिया बो खरक सादे ना आरो लगे बरक तंगु बो खरक छनो बो सबां खाम लक्ष्मी कुमार नहातिया बो पार्टीनि बीजेपी नि कर्मी चेयरपर्सन हामबाय ताको लास्ट बाय थागो नों ताक तमा सानानै मुसुक बा जिनि बुबाग्रानो तमा मेसेज रनाय मुसुक निनि सानाय मुसुक मा नों साइ खोनार सिनि निउसनि माध्यमे आं आबनो साना मुसुगो सिनि बुबाग्रा बा चिनि सेंट्रल गभर्नमेंट दङ आंक्ला आगरतलानि वाइटिएफ सेंट्रल कमिटि दङ बुरंनो किसा फायनाय फायनायनि बागै बो ताबुक सिमिया आबो बो बेलाय लाइसुगो यङै दंहा बो आनो ताग वाइसाबुया ताइ बो बसकांगो बुनानि चान्स दङ आं जदि साइजों सैनि मानजा खांगेंके बो ताइबो आनो बुनाय आगन खालायनाय बो तो ताबो आंबो छद्रङै थांगाबलाय बो आनो तिनि बुखा खाना बुया आबो ककरै खानाबो बुनाय आबुनो आं कयना मुसुंगो आनि सेंट्रल गभर्नमेंट वाइटिएफ ताइ कमिटि दङ कबंना मुसुंगो फायनाय फायनाय बागै प्लीज इच्छा आनन हाय फायदि ताइ बुबाग्रा प्लीज आके देख लो मुझे और मुझे मार के और मेरे को भी सुल के यहाँ पे मार के पूरा किया है घाव किया है मुझे कल हॉस्पिटल में गया है और आज कुछ ऐसा हुआ है नमस्ते इनकलाय बर फाइ मालायसिने बर कतरक फाइ बर फाइ एड्रेस ब जागानि सिनाय नों मनाय पथर एडीसी विलेज तेज दनपुर कन्स्टिट्युन्सि बूथ नंबर 49 थैंक यू